खुलुमबाय बयखौबो आं बिराद हेपि आं जेरै सानदोंमोन बिदिनो जादों आङो मोनदों रिजाल्टखौ आंनि फेमिलियाबो हेपि आरो आङो जेखौ खालामनो सानदोंमोन बेखौ मोनदों स' बेनो बेसेबांसो रेंक मोनदों आं 76 मोनदों ACS जे नोंथाङा जे दिनै जे बे APSC होबाय बेनि आवगायाव नोंथाङा सानफेरदोंमोन नामा जे APSC आनजाद होगोन होननानै आं सानफेराखैमोन आंना एडुकेसन बेकग्राउन्डआ बहुत बेलेग लाइक आं इन्जिनियारिं फरायनायमोन ओमफ्राय आङो होननो थाङोबा आं 2017आवसो बे डिसिसनखौ लादों आं APSC होगोन होननानै थ' खिन्थु आंना बेबायदिनोमोन आगोलनिफ्रायनो आङो सानबाय थायोमोन लाइक आङो आंनि बर' हारिनि थाखाय आंनि ससाइटिनि थाखाय आं माबा मोनसे नङाबा माबा मोनसे खालामगोन लाइक जिखि साख्रि मावा जाथों आं साख्रि मावजासे एकेलगे आं माने खामानि मावगोन गावनि ससाइटिनि थाखाय गावनि माबानि थाखाय बाट बोरै खालामगोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन आरो खिन्थु 2017आव ओरै जादों आंनि लोगो किसुमान माने APSCनि थाखाय जों प्रिपेयार खालामगोन ओरै होनबाय आरो थ' आंबो माने आं सानबाय APSC बेथ' मोजां माने मोजां मोनसे अपरचुनिटि मोजां मोनसे पजिसन जेराव आं थानानै आंनि ससाइटिनि थाखाय खामानि मावनो हागोन थ' आं बेखौनो होनबा सानबाय अके आं बे APSCखौ आं होननानै सानबाय आरो नोंथाङा गिबियाव जे बबे स्कुलनिफ्राय फरायजेनदोंमोन जे फार्स्ट टाइमनिफ्राय आच्छा आंना स्कुलिंआ आं जुदि होननो थाङो आं फार्स्ट लखिमपुराव जोंनि बाबाया SBI आव मावो देबरन्जन बर' बियो SBI आव मावो स' ट्रेन्सफार जाबाय थायोना स' जोंना आं माने फार्स्ट स्कुलिं आंना क्लास 1सिम आं नर्थ लखिमपुराव थानानै खालामनायमोन थ' बेनिफ्राय बाबाना ट्रेन्सफार जानानै रौता जोंनि उदालगुरियाव फैबाय थ' बेनिफ्राय आङो क्लास 10सिम आं रौता सेक्रेड हार्ट स्कुलाव फरायनाय थ' बेनि उनाव आङो HS खौ श्रीमन्त शेखर एकाडेमि पानबाजारनिफ्राय क्लियार खालामनाय माने पास खालामनाय बेनि उनाव आङो AI होनानै जेखौ दायो G मेन्स G एडभान्स होनो थ' बे जोंनि टाइमाव AI मोन बेखौ माने पास खालामनानै आं BTEC आव एडमिसन मोनदोंमोन तेजपुर इउनिभारसिटियाव स' तेजपुर इउनिभारसिटियाव BTEC कमप्लिट खालामनानै आं आरोबाव गेट एग्जाम दङ जेखौ MTech नि थाखाय माने होयो थ' बेखौबो क्लियार खालामनानै आं MTech खालामदोंमोन आरो थ' MTech खालामखांनायनि उनाव आङो PhDबो जइन खालामदोंमोन खिन्थु जेरै आं होनबाय PhDआ आंना 2 years खालामदोंमोन आं 2 years खालामनायनि उनाव आं जेब्ला PhDआव जेब्ला हाबो होनबासो आं एसे माने मोजाङै साननो नागिरबाय आरो लाइक आंनि जे उद्देश्य आं जेखौ मावनो नागिरदों लाइक आंनि ससाइटिनि थाखाय आंनि हारिनि थाखाय आं बोरै मावनो हागोन प्रफेसर जानानै थिग आसे प्रफेसर जानानैबो मावनो हायो माबानो हायो खिन्थु एक्जेक्टलि आंना मोनसे माबा थानांगोन ना फिल्ड थानांगोन थ' आं बेखौनो बेबायदिनो सानबाय थानायानो बे आंनि APSCआ आं सानबाय आरो APSCखौ माने PhDआ आंना खालामजोबासै आं 2017आव रिजाइन होदों आं PhDखौ बेनो आरो बेसेबांसो बोसोर जे APSC होनो थाखाय स्टाडि खालामबोबाय थादों आंना जुदि होननो थाङो आङो फुल प्रिपेरेसन 1 year जादों आं 2017 PhD गारनानै आं फार्स्ट एटेम्प होदोंमोन 2017आव जुलाइआवमोन खिन्थु आं लाइक हार्डलि 1-2 months मोनदोंमोन ओमफ्राय होनबा आंनाथ' इन्जिनियारिं बेकग्राउन्ड ओमफ्राय इथिं साबजेक्टफ्रा गासिबो बेलेग जिअ'ग्राफि हिस्ट्रि इक'नमिक्स बिसोर फरायजोबनांगौ थ' आंना इसिबां मोजां प्रिपेरेसन जायाखैमोन स' क्लियार खालामाखैमोन स' जेब्ला बेखौ क्लियार खालामासै आं होनबानिफ्राय आं माने फुल मोजाङै डेडिकेसन होनानै बेखौ प्रिपेयार खालामदोंमोन आरो बे जोंनि 2018निखौ थ' बेनो आरो नोंनिया नैबे सेकेन्ड टाइममोन आरोना औ सेकेन्ड टाइम बे नोंथांखौ जे फरायनायाव जे सोर हेल्प होबो आरो बे आंनि मा बाबायाथ' सानफ्रामबो हेल्प होबोखायो गासिबो आंनि रिलेटिभ्स आंनि आनै आमाइमोन गासिबो हेल्प खालामो ओमफ्राय बेसिकेलि आंनि फ्रेन्ड्स माने जों किसुमान एकेलगे होदोंमोन स' जों एकेलगे फरायोमोन एकेलगे डिसकास खालामोन स' आंनि फ्रेन्ड्सआबो बहुत हेल्प खालामदों आंखौ बेनो APSCनि थाखाय बबेबा कचिंफोर लादोंमोन आङो लादोंमोन गुवाहाटियावनो दंमोन मोनसे कचिं इनस्टिटिउट नर्थ इस्ट NEIS होननाय थ' बहाय लादोंमोन आरो ओमफ्राय बे प्रिलिम्सनि आगोलाव लादोंमोन आं प्रिलिम्सनि थाखाय ओमफ्राय SLEC आसाम गभमेन्टआ होयो मोनसे कचिं फ्रि कचिं थ' बेखौबो आं लादोंमोन मेन्सनि थाखाय मेन्सनि टाइमाव थ' SLECखौ लादोंमोन आरो बे मोननै ओमफ्राय आं ओरैनो
जेब्ला मेन्सआव ओरै माने आं माने कुइसन पेपार लानानै माने माने मक टेस्ट लादोंमोन आरो माबानि थाखाय मेन्सनि थाखाय थ' किसुमान कचिं इनस्टिटिउट थांनानै आङो मक टेस्ट हैदोंमोन बेबायदि प्रिपेरेसन आरो दा नोंथाङा जे एपिएससिआव मोनबाय बे दा बेनिसाय आरो आवगायाव थांनो नाजागोन ना औ आंथ' सेटिसफाइड जेखौ नांगौ आं बेखौ मोनदों खिन्थु आङो नाजायै नङा आं समाय नायनानै समाय जुदि मोनो आं फरायबावगोन आं नाजागोन आरो नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनसे मेसेज मोननो लुबैबावदों जे जायफोरा जे एपिएससि आनजाद होगोन होननानै सानदों बिथांमोननि थाखाय माबोरैहाय स्टाडि खालामनाया मोजां जागोन बेनि सायाव फोरमायना होनो हागोन दायो जुदि साननो थाङो जोंना सिलेबासा बेलेगमोन एबार नेक्स्ट टाइमनिफ्राय सिलेबासा बेलेग जाबाय आङो बेखौनो होनगोन कि जे नाजाबाय थानांगौ ओमफ्राय बे एग्जामाव मस्ट इम्परटेन्टआ जाबाय पेशेन्स फार्स्ट अफ अल आं बेखौनो होगोन पेशेन्स डिटारमिनेसन आरो डेडिकेसन जुदि आंखौनो नायनो थाङो आं 2017आवनो पिएइचडि गारनाय 2017निफ्राय नेयै जोंना रिजाल्टआ दायो 2020आव ओंखारदों थ' माने बेनो आरो गेजेर गेजेर डिमटिभेसन फैयो लाइक ओरै गावखौनो सानो लाइक आं माने थिग खामानिखौ मावगासिनो दं ना मावाखै माने थिग लामाखौ लाखोना लादिया खारन जुदि आंनि खोथाखौनो साननो थाङो लाइक जुदि आङो बोसोरब्रैयावनो लाइक 2019आवनो आंना पिएइचडि ओंखारगौमोन जुदि आं पिएइचडिखौ खालामबाय थायोमोन थ' बेफोरबायदि कुइसन डाउट एराइज जायो आरो गावनि माबायाव गावखौनो थ' बेबायदि टाइमावसो आं नुदोंबो सोरबा माने गेजेरावनो गारो थ' आं बेखौनो होनगोन कि जे गेजेरावनो गारनाङा जेखौ खालामबाय थादों बेखौबो खालामबाय था बेखौबो साइड प्रिपेयार खालामबाय था बेनो आरो हार्ड वार्क खालामबाथ' साक्सेस अभियासलि मोनगोन थ' बेनो नैबे समाव गोबां बर'निफ्रायनो गोबाङानो ओंखारबोआ बे बेलायाव माबाफोर जाहोन दं नामा बर'निफ्राय ओंखारबोयैनि जेबो गैया बेबायदि आङो नुदों आंनि लोगोफोर किसुमान बर'फोरबो मोनदों जों एसे खम जोंना माने पार्सेन्टेजआ मालायनि हारिखौ कम्पेयार जुदि खालामो जोंना सातजन मोनदों स' आं सानो ट्राइ खालामगासिनो मानसिफ्रा बेनो आरो कि जे सोरबा बहुतानो गेजेरावनो गारनानै होयो हाला बा माने बेबायदि जायो स' बेखौनो होनगोन आं कि जे ट्राइ खालामबाय थाबानो जायो आरो बेनो आरो